बर'नि 40निबो बांसिन नखरा मोसौ फिसिनायजों नखरखौ सामलायगासिनो दं। थारैनो बाख्नायथाव उदालगुरि जिल्ला दलापारा गामिनिनो 40निबो बांसिन नखरा जार्सि मोसौ फिसिनायजों लोगोसे गाइखेर दिहुननानै नखरखौ सामलायबोदों। बे समाव उदालगुरिनिफ्राय टाइम्स नाव बड'लेण्डनि खौरांगिरि सोरांसार बर'नि खौरां। टाइम्स नाव बड'लेण्ड नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे दलापारा गामियावहाय। जों नुनो मोन्दों बेयाव माखासे रायजो राजाफोरा बिथांमोननि जे दलापारा गामिनि रायजो राजाफोर बिथांमोना मोसौ आबादजों लोगोसे गाइखेर दिहुननाय बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो आरो जों नुनो मोन्दों जे गोबां बे गामिनि नखरफोरा गाइखेर दिहुननायजों लोगोसे नखरखौ सामलायगासिनो। बे समाव आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे बिथांमोननि जे रायजो राजाफोरा गाइखेरखौ माबायदि दिहुनथाय खालामनायजों लोगोसे बबेयाव दैथायहरो बेखौ जों रोखायै मिथिना लागोन। दलापारा गामिया मोसौ आबादजों गाइखेर दिहुननायजों माखासे सुबुङा नखरा बेजोंनो सोलिगासिनो दं। नंगौ नंनायालाय दा जोङो गोदोआव बिराद खस्थ' सिगाङाव जोङो मैगं जेरै लाफा लाव पटल बायदिसिना खेथियावबो जों मोनसे समाव बहुद नाम जालायनाय मावदोंमोन। खिन्थु बेफोरबायदि बुस्थुजों जोङो बारा गावखौनो सोलायनो हानाय नुवाखैमोन। दा जोङो बोरैबि जों सानलायनानै मोसौखौ मानि मासे मोसौनिफ्राय जुदि 15 लिटार मोनोब्ला 50 थाखा लिटार एबा दैलि जुदि 750 मोनोब्ला न'खरनि गथ' गथाय न'खरनि बानलु संख्रि जानायाव मोजां खामानि मावगोन होननानै जों सानलायबाय थानानै सिगांनिफ्राय सासे सानै मानसिया लालांबाय मोजाङै मोजां बिनि सोलिनायखौ नुनायाव दिनै जों बयबो मानि मोजां गावजों गाव रायलायलायनायनि गेजेरजों मोजां मानि सोलिनायखौ नुनानै बयबो मानि बयनिबो मोजांखौ नुलायनानै जाय मावनानै मोजां सोलिलांनो हादों बेखौ नुलायनानै जों दिनै बुरजा 40 जन जाबाय। 40 जन जानानै जोङो मोनसे कपारेटिभ खुलिनाय जादों। सरखारनिफ्राय माबा मोनसे सहायफोर मोनो खोमा होननानै बेफोरबायदि मोनसे खुलिनानै लानाय जादों आरो। खिन्थु जों जथेस्थ' गोदोनिफ्राय जों मोसौ फिसिनानै सोलायनो हादों। मोनसे न'खरा मासे मोसौजोंनो मानि बिराद मोजां मानि दैलि जुदि मा होनो दिनाव जुदि 750 थाखा फैयोब्ला मानि न'खरखौ सोलिनाय थाव बानलु संख्रि गथ' गथाय फोरोंनायाव बहुद मोजां खामानि मावदों। आरो बेजों लोगोसे जों एसे एनै बयहाबो माइ खेथिफोर मावफाखायो। बे मावनायजों जेनेबा गथ' गथायखौ एसे मोजांसिन लामायाव फोरोंलांनो हानाय लामायाव फैदों। सोलिफु सरखारनिफ्राय दिनैसिम माबाफोर खौरां लाफैदों नामा? दिनैसिम सोलिबाय थानाय सरकारा जोंखौ खबर लाबाय थादों। मोसौ मासे आरो लोगोआव गलि हरगोन होननानै बुंदों। खिन्थु दिनैसिमबो जों मोनथ'नाय जायाखै। अननानै जोंनो हरोब्ला जोंनि गेजेराव बहुद मानि जेने थेने सोलिनाय मानसिफोर दङ। बिसोर मोनोब्ला मासेया मानै लानो हायोब्ला न'खरनि आरो लोगोसे मानि मोजां सोलिलांनानै मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै जों सानो आरो। जोङो प्रथमावनो डायरिखौ 2012निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन। दायो जोङो फैयै जोंहा सिगाङावथ' 14 जन मेम्बारल'मोन, दायो 40 जन जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो 40 जन जोंहा एप्रुभ जानो थांगासिनो दङ। गासै जों 40 जन मेम्बार जानानै जों कपारेटिभखौ सालायनो थाखाय थियारि खालामदों। दलापाराया सिगाङाव माबायदिमोन आरो दा माबायदि थासारि दं? दलापाराया सिगाङावथ' एसे एकदम माने बेलेग गामिफोरजों मुगैजाथावनामोन। शिक्षानि बेलायावनो हक बा लामानि बेलायावनो हक आरो थाखा जिथु लोंनाय जानाय जिथुके सिगाङाव बे गामिया जौ फानोमोन। बे गामिया माने फ्राय न'खरानो जौ फाननानै सोलियोमोन। दायो जौ फाननाया जोंनियाव माने बन्द जाबाय आरो लोंनायाबो बन्द जाबाय। जोंनियाव लोंग्रा एकदम खम, मथा मथि 98%आनो जोंनियाव जुमाय गारजोब्बाय। जिथुके जों माने मोसौ डायरि बिजनेसआव जुमाय लोंग्रा मानसिफ्रानो माने सोलिबायदिसो। मानो होनबा जों समजों खारफानांगौ जायो। सम जाबानो जोङो गाइखेर सेरनांगौ, सम जाबानो दाना होनांगौ आरो सम जाबानो जोङो जिथुके अबेबा थांनांगौबा जों थांनांगौ। बिदि माने समखौ राननानैसो जों सोलिनांगौ जायो। दलापारायाव गंबेसे न'खरजों नैबे हाबाफारिया मावफुंजादों? सिगाङावथ' 14 जनल' न'खरमोन, दायो 40 जन जाबाय आरो फैबाय थानाय 40टा न'खरा माने रेडि जानानै दङ। एप्रुभ जाबाय जोंहा, माने जों जास्ट माने बिसोरखौ मोनसे एजेम खालामनानै सोनाय लानाय जासिगोन। थ' फैबाय थानाय समाव जोंनि गाइखेरा आरो बारायलांगोन, डाबल जागोन होननानै जों सानो। दायोथ'
जोंहा 620 बिदिफोरल'सो जोंहा माने ड्राइ पिरियड बियो एकदम दायो गाबिन जाजोब्बाय फैबाय थानाय समाव जोंहा 1000 लिटार पार डे जों बारगोन होननानै आसा खालामो दैथायहरनाय हिसाबै बबेयाव दैथायहरनाय जायो सिगाङावथ' जोंनि माबाया डायरि बिजनेसा सिगाङाव एकदम माने बेलेग जायगायावबो थांबायमोन खिन्थु लकडाउननि उनाव जोंहा माने एसे खहा जादों आरो दायो जोङो अकल उदालगुरि माबायावल'सो होनाय जायो ओमफ्राय सिगाङाव ओरैजाय टंला थांबायमोन माजबाट थांबायमोन आरो जोंनि गाइखेरा दायो एसे माबा जादों आरो जोंहा Oh